जय हिंद एलबाम बानायनाय दं रमान्टिक हट दा एक्ट्रेसा सोर जागोन आंनि एक्ट्रेसा बेनिफ्राय बे भिडिअनि गेजेरजों आं इसे खोनासंहोनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दै आरो बे बोराय बैसोआव 40 बोसोर जानानै एलबाम बानायनाय दं माबायदि नुयो बेबो रमान्टिक हट बेनिफ्राय पुरा बक्सिं सौगासिनो दङ फिट जिम खालामनो गोनां जेबो गोनांथि गैया बक्सिं सौब्लाना ओरैनो फिट जालाङो माबायदि नुयो बेसेबां फिट जानो हायो नायनि माबायदि नुयो आरो जोंनि एक्ट्रेसा माबायदि जागोन गोबाव जाबायना आङो एलबाम आं आरो एलबाम बानायफेरखायाखै डाइरेक्ट गासैबो फिल्म गोजा फिल्मनि सल' गोजा बैफोरो बे बाराव आं एलबाम मोनसे बानायगोन बेबो ओरैबायदि रमान्टिक हट गस्ला खुनानै दैयाव सानस्रिलायनो हागोन नायनो फिट बानायदो गोरा बानायदो बडिखौ फुल गोरा माने बक्सिं सौनानै जिम टिम गैया पुरा बक्सिंल' सौनानै दा मेथाइखौबो खोनासंगोन आं नायबानो जाबाय बिराद गुसु बोथोरा थान्दाथार सौनो नाया जाना दङ साजोबो खेला खुन्थिया सौबानो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय रमान्टिक हट आङो इसे खोनासंनानै लाग्रो गासैबो जौमोन बैसोनिसो हमथानो हाब्लासो थागोन ना बेफोर खेलाखौ बोरायबाबो रोंनांगौलै हायो बोरायबाबो बक्सिं गेलेनो बोरायबाबो हायो सेंग्राफोर बक्सिं गेलेनो पुरा फिट खालामनि बडिखौ बक्सिं सौयै पुरा गोरा फिट खालामनि होमबासो हिट नुगोन नायनि बेसेबा बोसोरनि उनाव गोदान एलबाम नायगोन ना नाया आंनि एलबामखौ माबायदि जायो ना माबायदि जायो Hey!
नेनानै थाथ' दे आं एलबाम बानायनो थाखाय फिट जाग्रोनि बारा सम गैथारला फैथारसिगोन एसे फिट जाग्रोनि आं सम गैथारला अब्ला दोनथ'नोसै जय हिन्द